जोंनि बिटिआर ओनसोलाव बर'फोरनि सोलाय गुबुन हारिफोरनि न'खौ सिफायनो नागिरनायाव गोबां गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रा खौसे जानानै बाथ्रा बखिगासिनो दङ। नाथाय जेब्ला जोंनि बर'फोरनि जायगायावनो बर'फोरखौ होस्रांदोंमोन अब्ला जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा खौसे जायाखैमोन आरो बाथ्रा बुङाखैमोन। दा नायदिनै दा जोंनि जायगायावनो बिसोरखौ होसोनो नागिरनायाव बा होस्रांनो नागिरनायाव बिथांमोना खौसे जादों। नाथाय बर'फोरानो बर'फोरनि जायगायाव होस्रांजानायाव जों दैदेनगिरिफ्रा बहा दंमोन? बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि। दा बेखौ नोंथांमोना फिननाय होबानो जाबाय जुदि मिथिगौबाथाय। सानसेदि सम सफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन मुलुगनि अननाय खाननाय गासैबो नागारनानै बे बुहुमाव सानसेदि सम सफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन। अब्ला जों दिनै मोनसे सोमोनांथाव खौरां। बे खौराङानो जाहैबाय अनलाइन नोंथांमोना फ्लिपकार्टआनो जा एमाजनफोरावनो जा नोंथांमोना माल बुस्थुफोरखौ अर्डार खालामो आरो सफैयो। नाथाय बिदिनो गोबां फेक बा गोबां फ्रड जायो। बेबायदिनो सासे सुबुंनियाव जादों। बे सुबुङा वाकि टकि बिहरदोंमोन। नाथाय वाकि टकि बिहरनायाव फार्स्टआवनो गथ'फोरनि बे वाकि टकियानो फैदोंमोन फिसासानो। बे फैखांनायनि उनाव बेखौ रिटार्न खालामफिननायनि उनाव आरोबाव मोनसे सोमोनांथाव बेसादा फैदों। बे बेसादानो जाहैबाय हिन्जावफोरनि सिङाव गानग्रा। हिन्जावफोरनि सिङाव गानग्राया फैदों आरो बेनि सायावनो जायबा बेबायदि फैजादों बिथाङा खौरांगिरिफोरनि लिंहरनानै बा खौरांगिरिफोरखौ खबर होनानै लिंहरनानै माखासे बाथ्रा बुंदों। बिथाङा मा बुंदों बेखौ खोनासंबा नोंथांमोना बुजिगोन। दा बेनि सिगां आं माखासे सांग्रांथि फोसावो। जोंनि बर'फ्राबो गोबां अनलाइनाव अर्डार खालामो। नाथाय सांग्रां जा, बेबायदिनो गोबां फ्रड ओंखारगासिनो दङ। दाखालि बावैसो जोंनि खाथियाव सासे बर' मानसि बियो मबाइल बिहरदोंमोन। बे मबाइल बिहरनाया डुप्लिकेट मबाइल फैदों बा बायखोन्दा मबाइल फैदों। जाय मबाइलखौ बिहरदोंमोन बे मबाइला फैयाखै बा जानबुङा फैयाखै, गुबुन जानबुङा सफैदों। दा बेनिखायनो जायफ्रा अनलाइनखौ गोबां फोथायो बिथांमोना एसे सांग्रां जाफिनदो आरो माखासे बुस्थुफोरा माखासे बेसादफोरा रिटार्न खालामजाया। दा बेनिखायनो जायफोरा रिटार्न खालामजायो बेबायदि बेसादखौसो बिहरबानो जाबाय। नङाबा नोंथांमोनाबो बेबायदि जेंनायाव गोलैनो हागौ। दा बे जायबा वाकि टकि बिहरदों बेखौ खोनासंदो, अब्ला नोंथांमोना बुजिगोन। মই ফ্লিপকাৰ্টৰ পৰা এই বেফং ৱাকি টকি অৰ্ডাৰ কৰিছিলোঁ মই 6 পিচৰ। চ' সিহঁতে ফাৰ্ষ্ট টাইম এবাৰ ডেলিভাৰী দিলে মোক আগষ্ট 12-13 এনেকুৱা টাইমত। চ' দিওঁতে মই গম পালোঁ তাৰমানে সৰু পেকেট এটাত আহিছে। ত' মোৰ অকণমান ডাউট হ'ল। মইতো ভিডিঅ' ফুটেজো বনালোঁ। পেকেটটো যেতিয়া খুলিলোঁ চাওঁ মানে ৱাকি টকি আছিলে বাৰু, সেইটোত মানে সৰু বাচ্ছাৰ খেলাৰ ৱাকি টকি আৰু তো ৰিয়েল নহয় আৰু। তাৰপিছত তেনেকৈ মই কাষ্টমাৰ কেয়াৰত কণ্টেক্ট কৰি কমপ্লেইন কৰিলোঁ। সিহঁতে এগেইন মোক সেইটো এটেম্প কৰিলে মানে ৰিটাৰ্ণ এণ্ড ৰিপ্লেচ, মানে এইটো ৰিটাৰ্ণ ৰিপ্লেচ কৰি দিব মোক, কৰি ৱাকি টকি দিব। চ' আজি আকৌ আহিছে। চ' মই চালোঁ আপডেট আহিছে, ফোন কৰিলে সিহঁতে ডেলিভাৰী দিব আহিছে। তো মই অফিচত আছিলোঁ একচুৱেলি। চ' মোৰ হেৰিত ছিকিউৰিটিক দি গৈছিলে গেটত। তো অহাৰ পিছত চাওঁ এটা একদম সৰু পেকেট। মই আৰু কিবা বিজি হৈ আছিলোঁ, তেনেকৈ পেকেটটো খুলিলোঁ আৰু খুলি কিনে চাওঁ তাত আণ্ডাৰ গাৰ্মেণ্টছ দি দিছে তাৰমানে। চ' এনেকুৱা ৱাকি টকিৰ জেগাত এতিয়া আণ্ডাৰ গাৰ্মেণ্টছ আহিছে। চ' ইমান ডাঙৰ এটা সিহঁতৰ প্লেটফৰ্ম এটা। তো ঠিক আছে বাৰু, ফাৰ্ষ্ট টাইম কিবা এটা মিষ্টেক হৈছে, সৰু বাচ্ছাৰ ৱাকি টকি আহি গৈছিলে, কিবা এটা প্ৰব্লেম হৈছিলে বাৰু। বাট ছেকেণ্ড টাইম যিটো কৰিছে সেইটোতো আৰু মানে একদম ফ্ৰড কৰি আছে কাষ্টমাৰৰ লগত। চ' কিমান টকাৰ আছিলে এইটো 4499। তো এনেকুৱা হ'ব নালাগে। ইমান ডাঙৰ এটা অৰ্গেনাইজেশ্যন হয় ইহঁতে, অলপ চাব লাগে। যিবিলাক চেলাৰ থাকে বা যোনে হয়, যোন থাৰ্ড পাৰ্টিৰ লগতে কাম কৰে, অলপ ট্ৰাষ্টেড হেৰিৰ লগত কাম কৰিব লাগে। চ' ডেট কি যিবিলাক বায়াৰ হয়, কাষ্টমাৰ হয়, আল্টিমেট তেওঁলোক যাতে এইটোৰ কাৰণে ভুক্তভোগী নহয় আৰু সেইখিনি বহুতখিনি সাৱধান হ'ব লগা হৈছে। কাৰণ মই নিজে ভুক্তভোগী। নাই, এইবাৰ মই ৰিটাৰ্ণ ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ। মানে ৰিটাৰ্ণ কৰি মই এইবাৰ আৰু ৰিপ্লেচ কৰিব পৰা নাই। মই ডাইৰেক্ট ৰিফাণ্ড বিচাৰিছোঁ তাৰমানে সিহঁতে একচেপ্ট কৰিছে। এতিয়া মে বি কাইলৈ এটেম্প হ'ব এইটো। যদি সেইটো কৰাৰ পিছত ৰিফাণ্ডটো হোৱাৰ পিছত মই গম পাম এইটো হ'ল বুলি, আৰু নহ'লেতো ক'ব নোৱাৰিম যে হৈছে বুলি। सानसेदि सम सफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन मुलुगनि अननाय खाननाय गासैबो नागारनानै बे बुहुमाव सानसेदि सम सफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन।
गसाइ मानो थेवबो अराय जिउआ हांमा सुयो नाथाय गसाइ मानो थेवबो अराय जिउआ हांमा सुयो